जिरायनानै माने लिसु दंफां सानग्राया नैबे 11 नों आंहा साननाया भुल जालायबाय फात्ता मोनगोन आरो इसे बुरजाखौ लिसु बागान पल्टन फुख्रि नामा पल्टन फुख्रि लिची बागान लिची wow video लिची बागान नायनो फैदों लिसु नायग्राफ्रा नै इसोरनो सिनायखायो আছো ভালে আপোনাৰ লেচু চাব আহিছো অ এটো এটো ভাইটি তাতে এটো হেইটো পাতিব বনাই বলে নয় তোমালোকক দিব লাগিব ন দিন দেখি থাকিব না ইছে কালি ছাড়ে लिसु नायग्राफोर इथिं नाहर उइ बोलाय इदि सोरगिदिं गासिबो इथिं लिसि गोजा इदि जा गोजा गोजा बेलेगस्रा लिसिनि कालारानो एसे फिसा होमबाबो जा गोजा नुखादों नै जा गोजा माखौ मारै सिनायो जाबाय इथिं गासिबो ओरै राउन्ड लिसु गोजा आरोना गोजा गोजा बेफोरो नै इयाव सिनायहरला लिसुआ नैबे दंफां खाजोब्बाय Video start on. बेरायफैनो हागोन लिचि बागानाव ओरै राउन्ड लिचि गोजा नै इदि गोजा गोजा जोंनि बायदि लकेल बायदि नङा जि गोजा मुलिसो होनाय ना मानायथाय ना बिसिनिया एसे बेलेग जायो नामा ओरैनोथ' कालारा एसे गोजासिन आरो जा गोजा जायो जिरायनानै माने लिसु दंफां सानग्राया नैबे 11 नों आंहा साननाया भुल जालायबाय फात्ता मोनगोन आरो इसे बुरजाखौ 4 5 6 7 8 9 10 11 60-70 थाखा 21 मोनथारदों आरो बारा दंदां नुवाखै 21 ता मोनबाय आरो ओइ मबेबा 70
स्निजिनो 60 फानदों मख'आ इखौनो मा रांसो बुंनाय खोनादों दायो दानि बुंनाय इनो खोन्थादों तेजपुराव बेसेबां जादों थाइसेयाव 40 50 60 थाइसे फिथाइयाव जानो मोनजासिगोन मालिकआ होबाय जोंनो जानो बेले 40निखौ नोंहा मोनजाग्रोसिगोन बेहा मोनदों माथो बिथिंजाय मा होनदों बिथिंजाय मोनखोमादों बेहा सिरि जाबाय दंबावो इनि बेहाय दामिनि जुदि सिंनि बेगरा जुदि इखौ नायलाय माने खुगायाव जानाय भिडिअ नांगौ भिडिअ नालाय दा आहा दाबो मोनसेखौ उन्दैया अर माबानायनि होना होदों थाम्फै खारनायनि थाखाय माबायदि जानो गोदाव गोदै माबायदि मोनजादों गोदैयानो गोजा लिसुआ suwakin 32 sarsa sayo खोनाबाय मा मुभि सोलिबाय थादोंथाय हा तकदीर पेडी बै नों देखायनाया ना ट्रेलार मोजां जागोन बे बैयो ओरै खामलायलायना भिडिअ खालामनायालै ओरै आथिं ओरै खालामलायनानै भिडिअ खालामनाया बेखौसो खालामनांसिगोन मा नङा बै रिल भाइरेल जासोनायालै मा जागोन नर्मेल कफि लोंसै ना मा जागोन कफि ओमफ्राय कफि दुटा नङा तिनटासो ओमफ्राय जाग्राखौ माखौ जागोन आं कफि लोङा लाबाय